फेक लिडार जानो नाङा नोंथाङा जुदि माहारियारि आफादखौ जुदि रावखौ सिबिनो लादोंब्ला बिजोंखौ सिबिनो लादोंब्ला नोंथाङा बेयाव जुदि बिबान लादोंब्ला नोंथाङा गावनि गथ' गथायखौ माने बर' मिडियामाव सोनो हाया सोथारनो नांगोन नों नङा होमबा नों न'आवबो जुदि बर'ब्ला गामियावबो नों बर' जानो नांगोन गामि ओनसोलावबो बर' जानो नांगोन ओंखायनो गावनि फिसाखौ सोनो हायाब्ला नों बेखौ नोंखौ फोथायनाय नङा ओंखायनो नों सोनो नांगोन आरो बिथांमोना मावा जों मावथारनो नांगोन दा ओंखायनो जोंहा गोबां बेन्सारि स्कुला जोंनि फोरोंगिरि बिथांमोना 30 बोसोर 35 बोसोर बिथांमोना जोंनि थाखाय मावलांबाय दा नाथाय जोंनि जेनेरेसना जों दा मा मावलांगोन जोङो जारिमिनाबो निमाहा होनाय नङा दानि जेनेरेसना जुदि थाखा फैसानि उनाव खारबाय थायोब्ला दानि जेनेरेसना जुदि साख्रिनि खोथा सानोब्ला दानि जेनेरेसना जुदि गावनि दुखु दाहाखौल' नुयोब्ला जोङो बै साफ्रोमबो बर' फिसाफोरनि दुखु दाहाखौ नुनो नांगोन जोंनि जाय दिनै MA पास BA पास जानानै बिथांमोनहा साख्रि बाख्रि मोनाखै बिनि खोथाखौ जों साननो नांगोन आं नोंथांनो एसे सम हो 1 मिनिट आंनो सम होलाय आं नोंथांनो बुंगोन जे जोंहा जुदि बिटिआर ओनसोलाव जुदि जों उदालगुरिखौनो ला बा गसाइगावखौनो ला बेयाव जुदि मोनसे नोगोराव जुदि 100 जन बर'नि अनगायै गुबुन हारि साख्रि मावनाय आं नोंथांनो खिन्थागोन बिटिआर बाहेरानि आंनो मोनसे सिटि देखाय जेरावनाखि 20 बा 30 जोंनि बर' लाइमोनफ्रा साख्रि मावनाय अबा DC अफिस अबा SP अफिसाव मोनसेबो गैया ओंखायनो जा थांनानै थानांगौब्ला जोंनि आलादा जोंनो न'खर नांगोन आलादा जोङो जेराव जोंनि राव हारिमु आरो जोंनि मानसिफ्रा मोजाङै थांना थानो हागोन जुगे जुगे अराय सम सान अखाफ्रा जेब्लासिम थांना थागोन अब्लासिम जोंनि हारिनि राव हारिमु आरो जोंनि जेनेरेसना थांना थानो थाखाय बेखौ जोङो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांनाय लामाखौ जों लाथारनो नांगोन दा मानसिफोरा रंजानायानो गैयाबा नों गोजोनखौ बोरै फैनो नांगोन हेपिनेस आरो पिस बे मोननैया समान जेराव हेपिनेस थागोन बाव पिस थागोन जेराव पिस थागोन बाव हेपिनेस थागोन दा बड'लेण्ड ओनसोलनि मानसिफ्रा रावहाबो जुदि गोजोननाय गैयाब्ला जाय नोंथाङा जे सोंदों जे NDB फेक्सनजों जे एकर्ड जादों दिनै NDBआ गोबां सम हारिनि थाखाय आं सोरखौबा जुदि गावनि हारिनि एक्टर होननानै जुदि आं मानियोना आङो बै रिभलिउसनारि बिथांमोनखौ मानियो बिथाङा जोंनि रल मडेल जोंनि जेनेरेसननि रल मडेल आरो अकल NDBल' नङा जाय दिनै जोंनि संग्राम खालामनानै जोंनि राव हारिमु आरो मोनथायनि थाखाय हाजो हायखं जाय मुंख्लं जाबाय जाय बेंगुरा जाबाय जाय जिनाहारि खालामजाबाय जाय आथिं आखाइ बुफाय जाबाय जायनि न'आ थुलफाल जालांबाय जोंनि थाखाय बिनि उनाव जोङो बिजों मोनदों बिनि उनाव जों राव मोनदों दा बै संग्रामनि साफ्रोमबो गेदेमा बिथांमोनखौ आंनि थाखाय आङो रल मडेल लायो आरो हिर' बिसोरो आंनि थाखाय दा दिनै बे एकर्डनि उनाव दिनैसिमबो जोबथेसालियाव सहि होग्रा मानसिफोरा दङ गेदेमा बिथांमोना दा बेखौ लानानै जों बोरै गोजोनखौ फैगोन गोजोननाय बोरै थागोन ओंखायनो जोंनाव गोजोननाय गैया जोंनाव मानसिफोरनाव गोजोननाय गैयाब्ला बेखौ जों मालाबाबो गोजोन होननो हानाय नङा हेपिनेस जोंनाव थाग्रोनांगोन ओंखायनो जोंनाव दाबो बिराद जेंना दङ ओंखायनो बिनि थाखाय आं सानो बे पिस एकर्डआ जुदि बै समाव गोबां हाजो हायखङाव थानाय समाव गोबां बिमा बिफाफ्रा मेगन मोदैयाव लानानै बिथांमोना बुंदोंमोन आंनि फिसालाया न'निफ्राय ओंखारलांनाया हारिनि थाखाय हाजो हायखं संग्राम खालामनाया 30 बोसोर जाबाय 20 बोसोर जाबाय बिथांमोना थांनानै दंना थैखो बिमाफ्रा बुंदोंमोन जे बिथांमोनखौ लाबोनो हानायनि माबा दं नामा होननानै दा ओंखायनो बै समाव बर' बिमानि मेगननि मोदै आरो बिथांमोननि गोरबो गावस्रानायखौ नायनानै जोंनो मोनसे एकर्ड नांगौ होननानै बर'नि सानसुमैफोरा सानदोंमन नाथाय एकर्डनि उनाव दिनैसिमबो बिथांमोनहा केस आं रिसेन्टलि मोनसे जोंहा जाय संग्रामि बिथांमोनहा गोबां बेबादि एकर्डनि उनाव केस थांबाय थानांबाय उकिल हमनो नांबाय बिनि थाखाय सानै जोंहा सुइसाइडबो जाखांबाय बेखौ गभर्नमेन्टआ हयथ' फोसावनो होआखै रावबो फोसावाखै खिन्थु एकर्डनि उनाव जाय बिथांमोनहा सहि खालामबाय NDB मानसिया जुदि नों दिनै फास नांनानै सुइसाइड खालामना थैनो गोनां जादोंब्ला बिथांमोननि न'खराव गोजोननाय गैयाना ओंखायनो साफ्रोमबो न'खराव गोजोननाय फैनो नांगोन आरो साफ्रोमनि मेगनाव खुसि फैनो नांगोन गोरबोआव खुसि फैनो नांगोन अब्लासो आं बेखौ पिस होनगोन दा बड'लेण्ड ओनसोलखौ अब्लासो पिस होनजागोन आं सानो बे समाव भारतनि हम मिनिस्टार अमित शाहया बुंदोंमोन अभी उन लोग टेररिस्ट नहीं है उन लोग अभी हमारा भाई है अभी उन लोग समाज के लिए सोसाइटी के लिए डेवलपमेंट के लिए काम करेगा होननानै अमित शाहया एकर्ड समाव बुंदोंमोन रिपर्टारफोरनि सिगाङाव दा जाय हम मिनिस्टारा NDB बिथांमोनखौ गावनि फंबाय होनदों बिथांमोना टेररिस्ट नंला होनदों गावसिनि भाषायाव दा दिनै बिथांमोना दिनैसिमबो जेल सिङाव दङ दा ओंखायनो जों लुबैदोंमोन गजानायखौ जों लुबैदोंमोन दा नाथाय गवाखै आं बेखौनो बुंनो सानो आसाम सरकारा जोंनि बर'नि जाय संग्राम खालामबोबाय सोमावसारबोबाय बेखौ बिथांमोना सिनस्रि बुफायना दोननो नागिरदों गोदान जोलैया डेम'क्रेटिक जाहाथे प्रसेसनि गेजेरजों सोमावसारनो जाहाथे
माने हानो नाङा डेम'क्रेटिकआनो जा आनडेम'क्रेटिकआनो जा नाथाय आं पार्सनेलि आं डेम'क्रेटिकखौ आं फसायो मानो होनबा आं उइदिन दा भेरि कनस्टिटिउसन आं भारतनि संबिधानखौ गनायो ओंखायनो आं लुबैनाया दा आसाम सरकारा डेम'क्रेटिक जा आनडेम'क्रेटिक जा बिथांमोना सिनस्रि सिमफायनो नागिरदों दा ओंखायनो आसाम सरकारा जोंखौ बर' हारिखौ फंबाय बिदा फंबाय सानोब्ला बे बिथांमोनहा जुदि जोंखौ गाव गमायमायैनो बिदा फंबाय सानोब्ला दा जोंनि मोनफ्रोमबो हारिनि जेंनाखौ बिथांमोना सलुसन खालामनो नांगौमोन नाथाय जों सलुसन खालामनायखौ नुवाखै जोंनि संग्रामि बिथांमोनहा सुइसाइड जानो गोनां जाबाय आरो गोबां हा हु फानजोबनो गोनां जाबाय आरो दिनैसिमबो बिथांमोना जेलाव दङ बिथांमोनखौ बख'नायनि नामावनो बिथांमोना लायाखै दा ओंखायनो आसामजों जोंजों बिदा फंबाय बेसे गोबाव थागोन जोंजों बिसोरजों अनलायनाय बिथांमोना जोंखौ फंबाय फंबाय होनबाय थायो दा पजिटिभ फंबायनि समस्याखौ बिथांमोना मिन्थियोब्ला बिथांमोना बुजियोब्ला साबसिन जागोन आरो नङाब्लाबो जोंहा आलदा लामा दङ गावनि बिदा फंबायखौ बोरै रैखा होनो नांगौ गावनि राव हारिमुखौ बोरै रैखा होनो नांगौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे मन्त्रखौ जोंनो होलांखादों बड'फानि खिन्थालांनाय लामानि गेजेरजों गावनि बिदा फंबायखौ बोरै रैखा होनो नांगौ बेखौ जोङो हायो ओंखायनो बिटिआर एकर्डनि नामाव दिनैसिमबो सिमा बारायनाय सानजानि सिमा बारायनाय जायाखै जाय फोरोंगिरिफोर 6.3 क्लजेसआव लिरनाय दंमोन जे मोनफ्रोमबो भेन्सारि स्कुला अकल बर' मिडियामनि खोथाखौ बुङाखै बाव असमिया मिडियाम बर' मिडियाम बेसेबांबो भेन्सारि स्कुल दङ बिटिआर ओनसोलाव बेखौ उइदाउट कन्डिसन सरकारि खालामनाय जागोन होनदों बिटिआरनि बाहेरायाव बर' मिडियामखौ सरकारि खालामनाय जागोन होनदों कलेज लेभेलनि मोनफ्रोमबो जेंनाखौ सुस्रांनाय जागोन होनदों नाथाय बिटिआर एकर्डनि उनाव दिनै 3 बोसोर बारलांबाय दिनैसिमबो बिथांमोना गंसे फरायसालि बर' बिजोंनि जेंनाखौ बिथांमोना सुस्रांनो नागिरनायखौ जों नुवाखै दाखालि बावैसो 18 मे थांबाय बर' बिजों सानमोन नाथाय बे समावबो आसाम सरकारा खुगा खेवाखै बा जोंनि बिटिआरनि सरकाराबो बेखौ खुगा